Oi, na Kanda ya लोगोफोर. Na Tengwna गोजा, na Kanda. Jadi जों Mudde जागोन आरोना लोगोफोर. First time Mudde. जोंनि भिडिअखौ नायबाय. ओमफ्राय नायबाय थाखो जादोंमोन. ओइलाय. दिनै ना हमफैलायबाय जोंहा दिनै दस्रा जायगायाव फैदो आरोना नै दुब्लिबारि होननानै जों मानो ना लांफैबाय थादों नोंथांमोननो दाहाय दिन्थिगोन आङो दानो दिन्थिथ'आ नोंथांमोना नाखौल' नायलांबाय थादो Tengwnaल' Tengwna magur मोनलायबाय लकेल मागुर खांख्राइ थां न'खौ जाया Tengwnaबो मागुर मासे नास्राय माथाम माहाय बारग'नो नोंनो Tengwna नै दैया गिदिरथार थावआव फैबाय जों खस्थ'जों बोखांबाय नै दानिया खावनो मोनदों आरो मासे मागुरबाव मानै मागुर ने फिसाफ्रा मागुराबो देरसिन खावआ गिदिरथारलै दिनै नाया मोनबोदों नास्राय मागुर मोनदों नोंथांमोननो खोन्थानोसै आङो जोङो ना मोनलायबाय थादों दैया गिदिरमोन नाखौ मोननो थाङा ओमफ्राय नै दायो जोङो नाखौ मोनबाय आरोना नावआव बिसिनाव ना खान्दा आरि दंजोबो बेखौ लायबाय आरोना जोङो ओमफ्राय बे नाखौ जोङो मानो बिदि फोरानगासिनो ओमफ्राय जोङो मानो नाखौ फोराननो नागिरदों नोंथांमोननो खिन्थानोसै दानि 22 सेप्तेम्बराव जोङो थांगासिनो लोगोफोर बेंगलराव थैसामथु मुभिखौ नायनो थाखाय जों थांगासिनो बाहाय नोंथांमोना जोंनि बे ना गोरान मैगं थाइगं बायदिसिना लकेल मैगं मोनजोबगोन आरोना नोंथांमोननो जाय नांगौ केस थाखा लाबोबानो जाबाय जोंनाव फन पे गैया लोगोफोर नोंथांमोना नायलांदो जोङो मा नाखौ फोरानो जोबजासिम जा मोजां बे नायानो निला लारनो 10 केजि ना खान्दा गोजाबो नंद्राया अन्थाइ नाबो मोनबोदों 10 केजि खा लोगोफोर फ्रेस माल ना खान्दा कि कान्दा फोरानजेनबाय नै लोगोफोर ना खान्दाखौ जोंहा नै माखासे सायगासिनो मानसिफ्रा माखासे फोरानगोरबाय नै ना खान्दाया फोरानजेनबाय होमबा नै माखासे सायगासिनो मामिमोना नाखौ नै नाया खान्दाखौ सायग्रोबाय ओमफ्राय बेखौ दा सायगासिनो आरोना माखासे फोरानगोरबाय माखासे नै सायगासिनो माखासे नै एवबाय जानो थाखाय लोगोफोर गिदिरखौ थिथा गोरला भाजा एवगासिनो नै दायो ओंखाम जाना लाखानोसै नै लोगोफोर थिथा गोरला भाजा ना बाथोन ना दालि जानोसै मामिया नै सुगासिनो सायखांलायबाय ओमफ्राय नै सुलायबाय Make sense, बाबाया बर' बिसोर सानैनि सायनांगौआ नै दानिया फोरानबाय ना खान्दाया एसे रानहांबाय होमबा हनै ओमफ्राय नै लोगोफोर ना फोरानखांनानै जोंहा ओंखाम मोनजालायबाय मन्दिराव ओंखाम जादो आरोना बेदर बायदिसिना बोरमा ओमफ्राय दाउ बेदर ओमफ्राय मुदे आरोना फार्स्ट टाइम बिसिनि स्पेसियेल बोरमा बिम्बु दंजोबोमोन आरो
ಹೊಸ ಮೊಬೈಲ್ ತಗೊಂಡ್ರೆ ಹೊಸ ಮೊಬೈಲ್ ದಸರಾಗೆ ತಗೊಂಡು ದಸರಾಗೆ ಸ್ಯಾಮ್ಸಂಗ್ S24 ಅಲ್ಟ್ರಾ ತಗೊಳ್ಳಿ ಅದೇ ತಗೊಂಡು फर्स्ट टाइम मुद्दे खा रही हूँ चिकन है आप ये भी खा रही हूँ मुद्दे एक्स्ट्रा सांभर mana kali lagi tadi mah jaga selas sampai sini ya thang bayar na mami no Mudde agak cibor ba asana ba yang lah ya Baidw sana ni sering kasih cuci bu wow logoफोर नै सोर सोरनो नांगौ ना गोराना जा मोजां जाबाय सान्दुंजों नै ना खान्दाया लोगोफोर सोर सोरनि ना खान्दा फेभरेट कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर नै लोगोफोर अराव होबाय आरो नाखौ ना गोरान खालामबाय नाखौ नै अराव हांबाय आरो ना खान्दा आरिखौ नै मोजां जाबाय अराव होनानै नै बेखौबो होबाय नै बाहायबो दङ माखासे थोजोबाखै नै रानजोबाखै गाबोन फोरानबावनांगौसो The next day नै लोगोफोर दिनै ना थेंगोना मोनबोलायबाय ना थेंगोना गोजा ना खान्दा मासे मानै दङ ना थेंगोना गोजा दिनै ना थेंगोनाखौ जों फोरानसैलाय सायलायबाय नै स्रा नै ना थेंगोना सायखालायबाय फोरानसैलाय नै लोगोफोर मैया नाया जा मोजां जाबाय आरो ना आरो फोरानबावबाय सान्दुङाव दिनै सायबाय नै फोरानसैलाय लोगोफोर सान्दुङाव ज्रेमनो ना थेंगोनाखौ माखासे जानोसैलाय ना थेंगोनाखौ Kanda ko kita